जोंना मावथियानै सिखा खंखाइजों दानस'जोब्बाय हाग्रा दुहाबना थानायखौ गुसुं गुसुं साइज नुलायदों थाबायनायानो जालाना ओंखायनो दानस'जोब्बाय नै दहायनि बैसां होनायाबो होफुंजोबनो हाबाय माने बेखौ देखायानो आरोना आंनाव फिसाया नाया आरो नायांगासिनो दा जों मोसौ लायनो ओंखारबाय साथामजों बिफा फिसाला बिमा ओरै थांसिगोन मोसौ लायनो दाना बै बिफां गिदिरनि खाथियावनो आरोना जोंना न'आ नैबे न'खरसे बारबाथाय मोनबायबो आन्दायनांगौनि गोनांथि गैया फैबाथाय मोनबा जोंनि न'आ बेनो न'आव फैगासिनो आसला
Thank you.